बावाखै गैयामोन थाग्लिया न'आव आरोना हराव ओंखारनो गियो नालाय मोनायाव हारसिं बाल्थिं लानांगौ जायो आरो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग चेनेलखौ फेन खेवसा बरलायबाय सिमा जो फगवारनाय महरला सोनाफोर दामुगै ओमफ्राय बक्सखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय फ्राय इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आं सोनाफोर सोरबाफोर गोदान बा सिगाङावनो बुंखाबाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना हो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो आरो जाय मोजां मोनदों नङा होमबा सोनाफोर बेनिफ्राय नै टसक आरि लामस्रांलायबाय आहा टसक कम्बल बायदिसिना बिथाङा फुंनिफ्रायनो बिमाजों एसे आथा दिनै गथ'फोरनि मुड खुनु पात्ता गैया आरोना सोनाफोर स' नायलांबाय था दिनै आं मा शेयार खालामलांनो हायो फुनै जाखांबाय लोंखांबाय एसे स्रां जाबाय नालाय सोनाफोर देवानि मायानो एसे ओंखायसलाय फिसा खामानि दं आरोना सोरनाव बर' सिस्टाराव आरोना बाहागि नालाय जोंहाथ' बिसिनाव एसे थांब्रबनानै फैनो आङो नायनोसै गाव भिडिअ ओंखारबा गैयासै सोनाफोर आंना पारमिसन मोनाबा लानाय नियम गैखाथारा खावब्ला थांनानै नायनोबा नै मा खालामदों बिदि नियम गैया नालाय स' थांग्रोनोसै आं सोनाफोर बारा गोजान जाखाया खाथिसो थाबायनानैबो 3-4 मिनिटल' लायो खोमा आरोना फख्रिथिं बारस'बाथ' 2 मिनिटल' लायोदां स' आं दा लामाथिं फैदों आरोखि बड' सिस्टार्सनि सासेया बे गालिया बे आरोना सासेयाथ' गावसिनिनो मानसि बाट गालियासो जोंनि आरोखि बिथांमोनाव दसे जिरायनो फैबाय आरोना जोङो सानैजों रायलायनो बावाखै गैयामोन थाग्लिया न'आव आरोना आं फैबा गैयानोमोन बारा गोजान न'आव जोंना फख्रिजों थांबाथाय 2 मिनिटाव सहैयो आरोना फख्रियाबो सिमायाव मोनसे जावथेनायल' दङ ओमफ्राय दा दसे फैदों नालाय आरो माथो आंबो थांसिगोन नालाय बावला थाथ'सिगोन ओमफ्राय थाथ'सिगोन औ आं थाथ'सिगोन टाउनाव खामानि गैथ'आ आंना बेखायनो थांलाय फैलाय सिबाय बिदिनो खिथुनथिहाय जोंनि गामिखौ नायलाय जा असेस नुहुरखायो दाना गामि खट्ट' एक्सप्लर खालामखांबाय गोदो खट्ट' मोजांमोन दा मोजांमोनहाय दा बायदियाव रानस्राव जायो खाथियाव इटा बाटा खुलिनानै नै देखायबावबाय थैखाबायसै आथिंखौ नङा रानख्रावनाय हाखौ देखायदों बिफानि सेन्देलसो गानना फैदों बेखौ देखायबावबाय नङा माने हाखौ देखायदोंमोन आं रानख्रावनायखौ ओमफ्राय आइथिंआ नुजाखाबाय मोजांमोन जायगाया ओमफ्राय दा इटा बाटा खुलिनानै ओरैथिंजाय गारि थांबाय थायो मायो बिराद हाद्रियानो ओमफ्राय जोंना लामा खाथियाव न' आरोना बे लेथ्रा हाद्रिया एकदम दाथ' आरो मा बोथोर होनोमोनलाय बेखौ फागुन बोथोरावथ' बांसिन बाव दा बुंसै ओइ ब्रह्मपुत्रनिफ्राय सौग्राव सौसि बाला फैयो जाहैदों जोंनावहाय बोरै मिथिला आरोना जेबो नंला बिनि गामि जखन बेयावनो थायाबालाय आरो बहायथो मा मोनबावनो जोंलाय खारबावनो बांलादेशबो बबेयाव सहैयो खाफालनि खोथासै नोंहाथ' सहैगोन फिसाजोआ जोंहाथ' सौफैबायसो माथो होनबावनो नोंखौ सोर नायालासिनो फैथिना नायालासिनो फैनो थिनामा बिबथैखौ एकदम इगनर मारिनानै थानांगौमोन आरो आङो जेबो नङा बेफोर एसे नै बेबो थाफादेरो आरो गावबागाव बानायना लानाय जायो एसे सौग्राव सौसि थेवबो नोंहा टाउनाव थानानै बेयाव बारा फैनाङा ना एसेल'सो बिदिनो खालामनानै लांसै लासैनो उथायनानै लांसै लासैनो उथायनानै लांसै नामा थांसै आंबो एसे एकदम सुनलावगासिनो दं आरोना जिबो सुनांगौ दङ नै ओमफ्राय थफ्लायाबो आलाय सिलाय आंना माने खानाय खाजालायनानै ओमफ्राय थांसै थांदो बाय बाय एसे रायलायबाय जों सावरायबाय आरोना एकदम आड्डा मारना फैबाय गय थय जानानै फैबाय आं बिसिनावहाय खाथि नालाय सिन्था गैया थांबाय दायोफोर जोंनाव आं दा नायनोसै थांलाबायगोन थांबा फख्रिया जोमारसोलांदो आइदै उन्दुनानै बावाबा थांजागोन दे आबे बिराद उन्दुनाय बोथोर दा बायदियाव नङासै थादे बाय बाय टाटा बाय बाय बिब'खौ बारा नुबाय थायोखाय बारा माबा जाया सासेखौसो नानिखौसो बिसिनि सासेखौसो बिराद मोजां मोनो आरो नायो आब' होननानैहाय आइदै इसोर भगबान फिसाजोसो जायो जोंहा बिजावजालि नालाय बिजावजालिनि फिसा बेवाइनि फिसा नालाय सोमनाफोर बेनो आरो केमेराखौ मिनिनानै थैनोसै आंनिखौ आयौ माथो केमेराया माथो ओइ मा खारबावखो भिडिअ र' थाथ' आंहालाय बेखौनो माइसि गोबाव रायलायखांखाबाय सानैजोंनो आरो मा बाथ्रा मोननानै खारबावखौ सालायलायदोंमोन दा गिलायबायसोमोन आङो आं फैबा बे गैया बे फैबा आं गैया एखमबा बेबायदि जायो ओमफ्राय आरो दंबाबो थांलायलाय फैलायलाय बाराद्राय जेनेबा रायलाय होनलाय बिदि जाया आरोना सोनाफोर ओंखायनो जाखिनि खनसे रायलायो बेयावनो इलु इला न'सिम रायलाय फैयानो आरोना दासो ओइथिं फख्रि आलिथिं थांबाय बारस'नानै बिदिनो केमेरायाव रायलायजाया माने सानैजों एसे सिक्रेटलि माबा बायदिसिनासो रायलायदों नालाय थांफिनबाय आरोना सोनाफोर एकदम खामानि मावनोसै आंबो सोनाफोर बिरादनो ओमफ्राय ओरै जोंहा नै संनाय खावनाय चालु थिथा केरेलाल' आलुआसो बेयाव होदोंना थिथा केरेलाजों आलु एवनाय ओमफ्राय नैबे थालिरजों आलु ओंख्रिसो आरोना जोंना दिनै ओंख्रिया बनजोंनो संदों आरोना बनाबो मेरलाखा नालाय जोंना
जेबो लायनाय जायासै बाजारावबो थाङासै बेदरबो गैला फिसाबो गैला आरोना ओमफ्राय ना लाबोबालाय लाखिजागौमोन सोंदोंमोनबो बिमाया ना बिहर नामा होननानै ओमफ्राय आंबो जानो गोसो गैया गावसोरबो जानाया बिदिनोखा ओंखायनो गैया दिनैबो मिरामिस सनाफोर है मिरामिसानो जायो सानफ्रामबो मोनजाबाय थानो नङा बिथांमोन थानायावलाय हालाय आरो मा एसे बेराय बेराय जाबाय आरो थाबायबाय आरो माने खामानिया एथबां हेभि गैया दिनै माइरं दैरं जावनांगौबो जेबो गैया नालाय बे संनाय खावनाय जानाय लोंनाय बेनोसै आरो नायदो फुङावसो सिफुंथारदोंमोन दानो नै थाइजौ बिलाइया न' गुदियाव माबानि मा होनो न' गुदियाव बिफां लाइनि साजा आरोना बियो स' नै जि सुनांगौ दङ सनाफोर आङो फर्दाफोरनि सुनो सनाफोर आंबो सुबाय थानो मोना थांलागानो एसे सुनानै गालांसै खालि दरा दराल' फर्दा आरोना आयै आफा हागौ लायबाय सनाफोर लामनानै लायग्रोसै जोबगोथ'लायबाय मालाबासो सनाफोर माने एथबां मैला गैयामोन अब्लाबो आं थांनोसै ना थांनो लागा जाबाय आंहा स' एसे सुनानै गालांबाय आरो ओरैनोथ' बिसोरबो सुखायो मालाय सुबाय थाखायो अब्लाबो दिनै बारा खामानिबो गैया हिसाबै फटकरिया गोसोखांबाय आङो पर्दाफोरखौनो एसे बोख्लाब बोख्लिब सुना होलांखानोसै हलियावलाय मानो सुबावनो हलियाव फैगौ नङा होमबा सनाफोर आरो आंबा दाबा माला बन्द मोनबावो मोजां मथन पात्ता मोना ना गरम बोथोरावथ' मोनगोन जेनेबा बिनि आगोलाव बारा मोननाय नङा नालाय सनाफोर ओंखायनो न'नि बुस्थुफोरखौ एसे स्रां स्रिं खालामलांनो लुबैयो आरोना बाट बहाथो हाजोबनो आरोना आगोलाव बिदिनो सानसे साननै बन्द मोनबाबो खारबोयोमोन आङो दा बाट नानि उन्दै जानानै सानसे साननै बन्द'आव फैनोनो बाग्रा जाबाय आङो माने फैबाथाय थांबायो थांबाथाय फैनो बायो आरोना बिदि जाबाय आं थफ्ला थफ्लिखौनो बोरैबा मोनबाय आङो गोजां बोथोरबाबो जाला सुइटार नै दा गरम बोथोरबाबो दै लालाय माबा रुमाल लालाय माबा लालाय एनिवेसनाफोर खामानियालाय खामानि थांलाय फैलायलाय जाबाय थागोन ना मा होनो हराव ओंखारनो गियो नालाय मोनायाव हासुन बाल्थिं लानांगौ जायो आरो बाट आंनि नङा सनाफोर मा होनो बाबुआ एखमबा हासुन ओंखारो नालाय हरावहाय ओंखायनो लानांगौ जायो गैया नै हासुआ एखमबा हासुयो एखमबा हासुआनो बांसिनानो आं सिखारबा ग्रोब जायो आरोना ए भगबान ओंखारदो नों मैया मोनायाव हासुवाखै बाबा ए हासुआनो बहुद खम ओमफ्राय अब्लाबो बायसान्स हासुनो ओंखारना गिनानै सोनानै होफैयो आरोना सनाफोर ओंखायनो आं दानि हासुवाखै नालाय ओंखायनो बहननो रोङाखै दहाय फुङाव हासुयै नुखाबाय नालाय बहननो रोङाखै आङो सिगां हाबा जाजेननायावनो गिखायामोन हारसिंनो ओंखारबाय थाखायोमोन आरो हेलाबा जोङो बांगाल जंगाल होनबाथाय एसे गिनो ओंखारोमोन थुब्रि होनबाथाय बिराद बांगालजों बेंजानाय होननानै बयबो सानोना ओमफ्राय ओंखायनो आरोखि अब्लानो लाखायामोन आरोना आङो ओमफ्राय खिन्थु बे एसे प्रेगनेन्ट समावहाय बाबुनि प्रेगनेन्टआव थाब एसे माने हासुनो ओंखारोना मानसिया अब्ला लानाय जादोंमोन आरोना मोनायाव बिदिनो ओंखारनो उसुबिदा गोजां बोथोर आरियावथाय दिगदार जायोमोन ना बा अखा बोथोर मा बोथोर अब्लाल' लादोंमोन सनाफोर बाखि दा गैया आंखौसो गिना खारगोन बिसोर बाहाय होनबाथाय खारगोनसो आंखौसो आरोना आरो आं ओंखाराबानो बाहाय बुहुस होनलाबाय थाखायो मानो होनबा सेराव खिजानि सिखावफोर दंखोमा बिदि साननानै आरो ओमफ्राय दाथ' गय सिखाव मा सिखावबावसो मैयाबो माबायावनो बैहाय जिरायग्रा बानायना दोननायाव सोरबा बुदुं बादां रायलायबाय थादों बिसोरखौबो सोंला हरदोंसो आङो हब्रा हरदोंसो ओमफ्राय सोरनि फिसा बेफोरखौबो सोंबावदोंसो आङो ओमफ्राय बिसोर मा मोनना मिन्थिखायोमोन आरो सोरनि फिसा बेबादि 10ता साराय 10तासोआवनो आरोना हासुनोथ' दुरखिबाद ओमफ्राय मा होनो फिसालानि थाखाय लानाय जायो आरो माजे माजे आंबो ओंखारफाबाय थानो हायाना फटकरि हासुनो ओंखारबा बास बेसो सनाफोर आंखौ साननाङा आं नङा आं रावखौबो गिला आं बाहेरायावसो थाङो फुंनि सुस्रांनाय संनाय खावनाय जोबनानै ओमफ्राय टाइमा बारा जायाखै नालाय 10:30 जादों ओमफ्राय जोङो औवासिं बारियाव औवा बोनो होननानै फैबाय आंहाथ' ओरैनो फैफादोंल' होननाय जायो बाट आङो नेथ'नोसै आरो बिथांमोनखौ सोरबाफोर बोनानै लांनो हागौना जोंहा औवाजोंसि माने बिराद दङ आरोना ओमफ्राय बे खुमब्राफोराव एसे नांबावगौना बेयाव आरो बनबो गोलैसोनानै दङ जाहैदों बेखौ एसे दावखोनागिरदों नै ओरै दावखोनांगौ नालाय आं गाखोजानाय नङा आरो उन्दै लानानै आरो बियो दा थालांनायबो नङा बेयावहाय ओंखायनो आं बेयाव नेथ'नोसै आरोना बडिगार्ड जानोसै आं दिनै बिसिनि गाखोदो जया बारबिना उठिबा उठे एकदम आर्मि ट्रेनिं निसिना आसोला गाहाया हागोन ना हाया होनसां बैयाथ' हाखायो नै थांदो था बांद्राय गोरानखौ मोजाङै नाय दे गोरानफोर हाबनानै थायो स्कुल गुदियावहाय स्कुला नै मालाय
सिखावफोरासो मालाबा बोनानै लाङो एकदम जोंसिफोरखौ आरोना ओमफ्राय न'आवनो ग्रोब ग्रोब लायनांगौ जायो आगोलाव आं बिफाजों खनफा खननै बोफैखांबाय ओमफ्राय दा गैया दालाय बहा हाबनो रोंबावनो आंलाय थाङा थांनोनो थैगोन ओमफ्राय आङो बिसोर औवाजोंसो बोफैनायखौ आं ओरैबायदि गोसोखांबाय आरोना गोदो जोङो बिनानावजों आंजोंहाय जोंनाथ' औवा बुरखासोमोन गिदिर गिदिर ओमफ्राय औवा बुरखायाथ' बिराद माबा थायोना दाला दासा थायो गाखोजालायनाय आरोना एसे एनै औवा जोंसि बोनो ओरै ग्रोब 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 औवायाथ' खाथि खाथि नालाय ओरै गालायनानै जों गाखोनानै गोरानखौ हानोमोन आरोना बै समाव गेसबो गैयामोन माने जोंबो रेजें रेजें खामोन दालाय मानसिफ्रानो गाखो आरो ओमफ्राय बिदिनो खामलाफोरबो एसे हमदेरोमोन दा सानसेखालि बिस्रा खामलाया ओरैबायदि बोबाय बोनानै एकदम रजङाव खावो आरोना ओरैबायदि मिनिनांगौ मिनिबाय जों बिनानावजों आंजों माने अन्थाव बाथाव आरोना स' बेफोरबायदि जायो माथो होनबावनो दालाय आरो औवाजों गाखोनो हाबावनो औवाफ्रानो बायलांजोबगोनसो बुरखाबाबो देमग्लिलांजोबगोनसो आरोना आं बायदि एथ' अमा बुरिया गाखोबा इन'भेसनफोर बारा पेटे पेटे बखिबाय थाला आङो भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो देखायनो लागाबो इसिबां गैया दिनै इसिबां खामानियानो गैया मैयाफोर जा खामानि मावदोंमोन दाख्लैफोर जा खामानि मावदोंमोन आं सेयार खालामबाय थादों मा लोंदोंमोन मा लोङाखैमोन बेफोरखौबो सेयार खालामदोंमोन बाट नांला जाबाय सनाफोर दिनै जेबो गैला उननि भिडिअआव नेक्स्ट मोजां दिहुननो नाजानोसैलाय आरोना आङो सनाफोर मा जाखो सना सनाफोर जायफोरा बेखिनि भिडिअखौ फोरमायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय आङो स' थेंक इउ स' माच